हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय दिनैनि खौराङा मा। जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि बर'नि मुंदांखा फेस्ला दिन्थिगिरि बर' सावथुन मुलुगनि जायखौ जों मोनथियो रामसिंगिला होननानै दिनै बियो जोंखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। दिनै बियो रुंसारि जाबाय। आंबो शक जाखांदों जेब्ला बेखौ फेसबुक पेजाव बिनि रुंसारि जानायनि खौरांखौ मोनो। आङो कनफार्म खालामनो सोंहरबाय बिनि लोगोनाव। आं सोंहरनायाव बियो कनफार्म खालामनानै बुंहरबाय बे थारैनो रुंसारि जामारबाय। आंबो शक जाखांदों थारैनो नंमारगौना नंमारा। आं सोंहरबाय बियो मानो रुंसारि जाखो, माबोरै रुंसारि जाखो होननानै। बियो बुंहरदों एसे लोमजादोंमोननो रामसिंगिलाया। एसे लोमजादों माने बेयाव सिं बारा लोमजादों ना मादों बेखौ गाव खिन्थाना लायाखैमोन खोमा। बारा लोमजानानै बे हरखाब रुंसारि जाबाय होननानै आंनो खिन्थाहरदों। आं जेब्ला कल खालामनानै सोंहरो जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर' हारिनि बर' सावथुन मुलुगनि जोंखौ फेस्ला दिन्थिनानै मिनिहोग्रा रंजाहोग्रा नाथाय दिनै हरखाब जोंनि गेजेराव दुखु होलांबाय। गोबां मिजिं रनसायना दंमोन आरोबाव बिनि नेक्स्ट भिडिअफोरखौ जों नेनानै थायोमोन माब्ला फैगोन। दिनै बियो जोंखौ मिनिहोनानै नाथाय दिनै जोंखौ गाबहोलांबाय, दुखु होलांबाय। जोबोद दुखुनांथाव। आं बिनि थाखाय राइट बुङो। बियो सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों इसोरनि अननायाव। बिनि न'खरनि जिबायदि दुखु होलांबाय बे दुखुखौ जोंबो बानस'नानै लाबाय। दिनै भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।